खोनादोंना? दिनै सिकाबाव थांनि र' फुलमथिजोंनो। अनजालुआ थांबाबो जागोन दे दिनै। ओंखाम संनो होलांसै आं बेखौ। अनजालु! थांनो ओंखारबाय सिकाबाव? औ अनजालु। आङो थाङाबाबो जामारगोन बालाय। दिनै नांलाया दे, दिनै फुलमथिखौनो लांसै आङो। दे लां। नोङो ओंखाम संना दोननो हागोन ना? हागोन दे, मानो हायालै। थेवबो ओरैनो सोंबाय। संनायालाय नों संना होखायो आंनो। आं बायदि अनग्रा हौवा अबाव मोनबावनो। औ अनजालु, अराय सम बेफोरबायदिनो थाबाय था नोङो। आंजोंनो मिनि खुसि रंजा खुसि। औ लाइमोन, थांखांनाय जाथायफोरखौ आं मालाबाबो गोसोखांफिननो नागिरा। नाथाय गोसोआवसो फैना होयो मालाबा समाव। दे बेफोरनि बागै रायज्लायबाय थानाङा। जेखिजाया नोङो आंखौ बेफोरबायदि अनबाय थाबानो जाबाय। अनजालु, नों आंखौ मालाबाबो नागारना थांनाङा दे। थाङालै लाइमोन, आं मालाबाबो नोंसोरखौ नागारना थाङा। नोंसोरनि अनगा सोरथो दंबावो आंहा? औ, सानसे समाव फाग्ला जादोंमोन आङो। नाथाय आं मालाबाबो बेफोरबायदि जाफिनला। जुदि नोङो आंखौ नागारना थाङोना, आं खिन्थु फाग्ला जाफिनगोन लाइमोन। अनजालु, आंथ' नोंखौ मालाबाबो नागारना थांखाला। औ लाइमोन, नोंबो आंखौ मालाबाबो नागारना थांनांला, आंबो थांला। जोंफोर बिमा फिसा बिफा रंजा खुसि बेफोरबायदिनो संसार जालांसै। दाथ' आरो जोंनि गथ'आ संसाराव फैनो बारा दिन गैला। इसोरनि अननायाव नोंनि डिलिभारियाल' मोजाङै जालांथोंसै। बेखौनोथ' सानगासिनो र' आंबो। दाथ' आरो फैसाबो बारा गैया। सिजारिन खालामनोबोथ' 50-60 हाजारा नांखागोन। दाथ' जोंनि आखायाव बारा फैसा गैया। फैसाफोरखौ जमायदो। औ, गय फानगोन र' गय फानबानोथाय मोनखागोन। आरो हागौबा नोङो नोंनि बिनानाव बिबारिनिफ्रायबो एसे बिदो। औ, बिनि अनगाथ' आरो सोरनियाव बिबावनो, बिनियावनो बिनांगोन आरो नांगौ जाबा। नों गय फाननालाय बेसे मोनगोन दे? बारा मोननाय नङालै, बिदिनो 20,000सो मोननो हानाय। आयु, होनबालाय बिबारिखौ बुंना दोनखागोन र' आङो। बिनियावनो धार बिना दोनखागोन। औ, बिना दोनखा। आंबो फैसाफोरखौ जमायनो नाजागासिनोलै। फैसाखौनो जमायनो हायाखै, मोनथिगौ ना? जागोन दे, नों टेनसन खालामनाङा। आङो बिबारिनाव बिगोन, बिबारियाथ' होखागोन आंनो। जेनेबा उनाव दिहुनना होगोन देनाय। बेसेथ' आरो ओरैनो लाबाय थानो बेनिफ्रायबो। आगोलनिफ्रायनो बेसेबा लाबाय बेनिफ्राय आङो। फुलमथियाबा ओंखारबायना ओंखाराखै? र' आङो फन खालामनि। दे खालाम। बाजै, लाइमोन बाजै, जायाखै नामा? नै फैबाय आङो। फैबाय नोङो? नै जाबाय र' आंनियाबो। होमबा जाबाय बालाय बाजै। ओमफ्राय आदायालाय न'आव दंना गैया? दङ, ओंखाम संगोन दिनै बियो। जोंना फैनायावनो गोबाव जागोन ना? औ, गोबाव जागोनथ' र' बाजै। बाजै, जोङो फैनायाव दखानावबो हाबबोगोन दे। मा बायगोन नोंहालाय? मोखाङाव लाग्रायानो जोबना दङ आंहा। नंगौ दे, जागोन दे। आंबो हाबबोनांगोन र'। अनजालु आदा, माथो दिनै रान्दिनिया नोंसो जानांगोनलै? औ, आंनो जानांसिगोन दिनै। दे, मालाबा खिन्थु आं नोंनि संनाय जागोन दे अनजालु आदा। जागोन दे, जागोन। नङाबा दिनैनो जालांदो ओंखामा, आं संगोन नोंनोबो फुलमथि। नांलाया दे दिनै आदा, मालाबा जागोन, दिनै जाथ'ला। दे होमबालाय, मालाबा आङो बेदर सेरसे लाबोनानै लिंगोन नोंखौ। औ, जाफैनांगोन र' मालाबा, नोंनि संनाया जा गोथाव जाखायो आदा। जामारो, नोंसा आदानि संनाया गोथाव। संबाय थायो सम सम नोंसा आदायाबो। आं मालाबा हायाना। औ आदा, संना होनांगौ मालाबा। सङोआनो दे। थुदो होमबा फुलमथि, थांसै जोंनिया। थौ बाजै, दे होमबा आदा थाथ', ओंखामा मोजाङै संना दोन दे, गोथावै ओंख्रि संना दोन। बाजैया फैनानै जाफैनांगौ ना। जागोन दे, नाजों थास' बेदर संना दोनगोन। मैया आंनो जावदोंमोनलै, एसे मोन्दोंमोन बोथिसे। ना दङ एसे, बेजोंनो संना होनसै आं। बा खम गोथाव जागोन बे, आंबो मोजां मोनसोयो। औ, नाजोंबा गोथाव मोनसोयो आंहाबो, ना गोथांजों। थ' होमबालाय बाजै। दा आरो गोबाव जाबाथाय एकदम बेसेबा गोबाव नेनांगोन। डक्टराबो मोजाङै नायोना, एकदम मानसि बुरजाथार जायो। बै समखौ नेगासिनो आङो ना आंनि फिसानि मोखां नायनो लुबैसोदों। अनसाया जुदि गोमायामोनबा दिनैसिमहालागै एसे देरबायानोमोन, स्कुलाव थांनोनो हानाय जाबायमोन। क्लास 4आनो मोनगौमोन खोमा, थांना थानायमोनबा। अबा दंमारो गथ'आ, ना थैबायसो ना थांनासो दङ। बे अम्बिकायाबो सोंबाबो खिन्थायाना,
ओरैनो दों-दोंल' नागिरनो फैबाय। अबाव थायोमोन, अबाव मा मायोमोन जेबोखौनो खिन्थायासै सोंबाबो। दाबा अबाव दंहैयो बियो? आसलथे टिल्लुआ अबेनिफ्राय एसेबां फैसा मोनबाय थायो? आङो दिनैहालागै सोंफेराखै, नाथाय सोंगोन र' आं एबारो। माथो जेबो मावाबो, जेबो बिजनेसबो गैया, फारसेथिंजाय जेबो खेथिबो खालामा। माने अबाव मोनबाय थायो एसेबां फैसा? आरो आंखालानो गैखाया, नांगौबानो बेंकनिफ्राय दिहुनबाय थायो। बबेयाव मोनो एसेबां फैसा बियो? ओइ सना। औ माइ सना। आं दिनै नोंनाव मोनसे खोथा सोंनि दे, नोङो गाज्रि मोननाङा टिल्लु। मा खोथा? टिल्लु, नोंथ' जेनेबा जेबो मावाबो ना, साख्रिबो मावा आरो जेबो बिजनेसबो मावा। नोङो एसेबां फैसा बबेयाव मोनबाय थायो? आरो नोंसाथ' जेनेबा आइबो गैया, आफाबो गैला, खामायग्रा मानसि रावबोआनो गैया। नाथाय नोंसा एसेबां करोड़पति बोरै जादों? माने नोंसोर एसेबां करोड़पति बोरै? दाबोथ' आंनो जानांगौ बा नोंनो जानांगौ, माबा माबि जिनिसफोर नांगौबानो नोङो लाबोयो। फैसा गैया माबा गैया होननानै जेबोखौनो बुंखाया। फैसा नांगौ जाबानो एटिएमखौ लाबाय आरो फैसा दिहुनबाय। अबाव मोनो एसेबां फैसा टिल्लु? नों आंनो दिनै खिन्थानाय। नै आं दिनै नोंखौ सैथो बाथ्रा खिन्थानोसै। नों रावनोबो खिन्थानाङा दे बिजुलि। रावनोबो खिन्थाया दे खिन्थानाय। माबा बै खेबसे दैबाना गिदिरथार जादोंमोन ना, बै दैबानायाव ना जोंहानि खिनियाव बाक्सुसे सना बोहैबोदोंमोन, माने खजाना। मा? बाक्सुसे सना? बाक्सुसे सना? नों ओरैनो बुङाखैथ' टिल्लु, नों थगायदों खोमा? थगायाखैलै बिजुलि, नङाबाथ' जोंहा जेबोआनो गैया, नोंनो मिथिखागौ माथो। खजाना मोनदों जोंहा, खजाना। बे खजानाखौ मोननायनिफ्रायनो जोंहा टेनसन गैला, टेनसन फ्रि, माने फैसानि एभेलेबेल। वाव, ओमफ्राय बे खजानाया अबेनिफ्राय बोहैबोनायमोन? मोनथिला दा, इसोरनि अननायाव मोनबाय आरो जों आरो गोरिबथारमोन ना, बेसेबा आलाय सिलायमोन। ओंखामखौनो मोनजायामोन जोंफोरो मालाबा मालाबा माने साननै सानथामहालागै मोनजायामोन। थास'फोरखौनो, बै थास' बिथराइफोरखौनो रुना जालाबायोमोन। टिल्लु, थेवबाबो नोङो आंनो खिन्थायाखैमोन आरोना। बा, आं सोंनायखौसो दिनै खिन्थाबाय। बिदि नङा बिजुलि, आं नोंनो खिन्थानो सानखादोंमोन। माने दिनै खिन्थायाबाबो साननैसोनि उनाव खिन्थागोन सानखादोंमोन आङो। खजाना? बेफोरबायदि खजाना मोननायखौथ' आं टिभिफोरावसो नुयोमोन आरो कार्टुनफोरावबो नुसोयोमोन। आं बेसेबा नायबाय थायोमोनथ'। नाथाय दा रियेलावबो जामारबाय, माने रियेलावबो मोनमारो बेफोरबायदि। भाग्य गोनांबा, खाफाल गोनांबा मोनमारो आरोना। आं नायनो लुबैसोबाय खजानाखौ। अबाव टिल्लु, खजानाया अबाव? न'आवसो दङलै खजानाया। टिल्लु, नोंसाथ' न'आव रावबो गैया? आयु, खजाना माखाखौ नोङो न'आव बेफोरबायदि गारबोदों आरो? टिल्लु, नों जाम्बा नामा? आयु, बेयाव सानसेबो थालाहाय आङो। गाबोननो थांगोन जोंना न'आवथ'। गाबोननो न'आव थांगोन। खजानाखौ जुदि सोरबाया खावना लांदोंबा? थाङाखैलै सना, आलमारिनि साबिया आंनावसो दङ। आया, आलमारिनि साबिया नोंनाव दङबाबोथ' बुख्रुबना लांगोन ना सिखावफोरा। ओरैनोबा नोंसानि न'खौबा नोजोर जाखायो मानसिफोरा। नों जाम्बा मारलै टिल्लु, एसेबां करोड़पतिनि सनाखौ नोङो गारबोदों। आं बेफोरबायदि होनना मोनथिबा मालाबानो थांगौमोनहाय न'आव। दा खावना लाङाखैथ', दाथ' बिबारि बासियाबो थांबाय। खावाखैलै सना, सिखाव हाबनो हाया जोंनि न'आव, गियो। मानो गिगोन दे, नोंसालाय सोर दङखाय? गाबोननो थांगोन दे टिल्लु। गाबोन नङा, दिनै थांगौमोन, नाथाय दिनै गोबाव जाबायना। गाबोन फुङावनो थांगोन दे, आं थाला बेयाव। आं हरसेबो थाला। जागोन दे जागोन, गाबोन फुङावनो थांसै होमबालाय। आयु, दिनै उन्दुलांनाय नंलाहाय आंनिया टिल्लु। मानोना बिखाखौ ख्लाब ख्लाब मोनबाय दङ आङो। खजानाखौ जुदि सोरबाया लाङोबा मा जागोन? मालाबानो खिन्थानांगौ आंनो। बा, बेयासो खिन्थायाखै दिनै, आं सोंनायखायसो। खिन्थागौमोनलै सना, लासैनो खिन्थागोन सानखादोंमोन आङो। थेवब्लाबोथ' थांगोन दे, गाबोन फुङावनो थांगोन, खनसेयावनो थांगोन। जागोनलै जागोन, टेनसन खालामनाङा। आरो आंनि आलमारिखौ रावबो बुख्रुबनो हाखाया, ओरैबायदि जब्दखा। सिखावफोरजोंलाय मा फाथा मोनो नोंलाय? गथ'क सैथान बिसोरो। खजानाया रावनिबो नङा दे, जोंनिल', जोंफोर सानैनिल'। रावबो मोनखाया। हर जाबायहाय, सोरथो नुबावनो। लंपेन्टखौनो गानना थाथ'नोसै आं। गाबोन फुं जाबानो आरो दख'ना गानलायनोसै। आयु, रामोनदाया मा खालामबाय थाखो? दाबो फैला माथो।
आंखौ उन्दुनो ओंखारसोबाय दिनै। ओइ, मा खालामबाय थाखो? माथो दाबो फैला? फैदो। उन्दुनो ओंखारसोबाय आंखौ। र' थांगौ। बिजुलियालाय मा? आं थानायखाय फैला नामा न'आवलाय? दाथ' बियो टिल्लुखौ लाबोनो मार गिखागोन खोमा। बोरैबा मेगन सासोनाय रखम खालामसोयो। सामारोबो खोमाहाय, बेनिखायनो बोरैबा खालामो। हौवाखौ आंनि खाथियाव थाबानो एकदम बोरैबा खालामखायो। आं मिथिगौ बिनि एक्टिंफोरखौ नुनानैनो। उन्दुनो ओंखारबाय नोङो? औ, ओंखारबायथ' र'। नोंखौ ओंखाराखै होमबा? दिनै ओंखारथ'वाखै आंखौ। टाइमाबो बारा जायाखैना 10ता बाजिबा उन्दुनो ओंखारा आङो। फैना जिराय। मा गसंना रायज्लायबाय दङ? मोजाङै जिरायना। रामोनदा, नोङो सानसेया खामानि मावो। मेङा ना मायो? माथो जिरायनोबो नागिरा। जिरायोआनो माथो आंलाय। आरोथ' हराव हरसेया जिरायखायो। नोंखौ गोरा खामानि मावनाय नुबाथाय आं बोरैबा मोनोसो। एकदम बोरैबा मोनथारो आङो। आंनाव जुदि फैसा थानाय मोनबा ना, आं जुदि साख्रि मावनाय मोनबा, आं नोंखौ मोनसेबो खामानि मावनो होआमोन। जेबो नङालै, खामानि मावबाथाय देहाया मोजाङैसो थायो। थेवब्लाबो ना, बांद्राय खस्थ' खामानि मावबाथाय एसे बोरैबा मोनो आङो। रामोनदा, नङाबा आं मोनसे इउटुब चेनेल खुलिनि दे। किजानिबा भिउस जानोबो हानाय। मोजां भिडिअ लाबोगोन आङो, भ्लग भिडिअ संनाय खावनायनि, ओमफ्राय बिदिनो अबावबा बेरायनायनिबो होगोन। किजानिबा भिउस जायोआनो आंनियाबो। ना मा बुङो रामोनदा? नों आंखौ इउटुब चेनेल खुलिनो होगोन ना? मानो होआ जानो? नोंहा जुदि इन्ट्रेस्ट दङबा खुलिबानो जाबाय। आरो आङो गेजेर इन्टारभिउबो होबाय थागोन। बेफोरबायदि ओरैनो थाबाय थाबा जानाय नंला। आंबो मायबा नङा मायबा मोनसेबाबो माथा मारिनांगोन। आरो नोङो गोजानाव खामानि मावनो थांनो नागिरदोंना? आं साननानैनो बोरैबा मोनगासिनो। मानोना आं नोंनि खाथियावनो थाबाय थानो लुबैयो। आं नोंखौ थांजानो बासोयो। नों थांबाथाय आं बोरै थागोन दे? फैबाय थागोन ना आं गेजेर आरो आइबोथ' दङना। औ, दङ आइया। थेवब्लाबो आं नोंनि खाथियावनो थाबाय थानो लुबैयो। नों मा आंनि खाथियाव थाबाय थानो लुबैया नामा? लुबैयो, मानो लुबैया जानो? नाथाय उपाय गैयाना। दा खामानि मावनो थाङाबाबो बोरै सोलिनो? बेबो नंगौ नंनाया। थेवब्लाबो जुदि आंनि इउटुब चेनेला जुदि ग्र' जायोना, आं नोंखौ थांनो होआ। आरो आं जुदि साख्रि मावोना, आंथ' नोंखौ मालाबाबो खामानि मावनो थांनो होआ। एसेबां अनो आंखौ नोङो? औ, आं नोंखौ जोबोद अनो। नों अना आरो आंखौ? अनोलै सना, मानो अना जानो? नोंनि अनगाना दसेबो थानो सुखुवा आङो। आंबो। नों मिथिगौ ना रामोनदा? आङो ना। मा? दाखालि आङो आइजों सानसे थादोंमोन आलासि फैनायाव। नोंखौ हदसे मिस खालामबाय दङमोन। आंबो आरो। दिनै मानोबा लाइमोनखौसो गोसोखांफ्लांबाय दङ आंहा। मानोबा? दाखालिबो सिमाङाव नुदों आङो बेखौ। बेरायनो थांनायसो नुबावदों। मा जाबावनो। अबयसे मानसिखौ नायनो लुबैयो आं दाबो। माबा जाखो? हाबाबा जाबायना जायाखै ना बेफोरबायदिनो दङ। जेबो खबरबो गैला। गोसोखाङोलै एक्सफोरखौबो सम जेनेबा नांगौ होननाथ' गोसोखाङा देनाय, थेवब्लाबो माने गोसोखाङो आरो। आंनाथ' दा हिनजावा प्रेगनेन्ट जाबाय। साननैसोनि उनाव गथ'आनो मोनसिगोन जोंहा। बे लाइमोनासो बेफोरबायदिनो दंबाय दङ नामायोबा मोनथिला दे आरो। आंनिबा हाबा जाबाबो जासैलै आरो। बेफोरबायदि थाबाय थानाबो लाब गैयालै, हारसिंनो हाबा जानांगौ। राहुल, ओंखामा जाफैदो। ओंखाम मोनबायानो? औ, मोनबायथ' र'। खस्थ'लै सना नोंनिया। बेसेबा खस्थ'यै आंनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबाय थायो नोङो। सासे खामानि मावनाय मोननाय मोनबा, माने रुवाथि सासे मोननाय मोनबा। दे, जेबो नङा दे, हायो आङो। हायो नङा, आंबो आरो फुङावनो ओंखारलांनांगौ। सासे रुवाथि नागिरना मोननाय मोनबा। आं नागिरगासिनो, नाथाय मोननायानो थायाखै। बोरैबा खस्थ' मोनसै आंहासो। नागिरगासिनो र' आङो रुवाथि। एकदम दरमाहा बुरजा होनानैबाबो लाबोथारगोन आङो। दा आरो 8 मासबो जाबायना नोङो। एकदम बोरैबा हाया मोनसोबाय आं नोंखौ। दे, जेबो नङा दे। बारा खस्थ' खामानि मावाना। आरो आजिखालिनि जुगावलाय अबावथ' रुवाथि मोनबावनो। मोनबाथाय लाबोबानो जाबाय, जुदि लाबोयोबालाय।
लोगोफोरखौबो नागिरनो होगासिनोसो आं सना। नागिरबाबोलाय अबाव मोनबावनो दा मोननो नागिराना। आजिखालि मालाय बिमा बिफाफोरा गासैखौबो फरायहोजोबो। हाजिरा खामला मावनानैबाबो माने खस्थ' खालामनानैबाबो फरायहोथारो गथ'फोरखौ। फरायनाय गथ'फोरा आरो अबाव हाजार गोरिबबाबो आरो रुवाथि थानो नागिराना। लागिबा कम्पानिफोरावनो खामानि मावनानै जागोन। थेवब्लाबो मालायनि न'खराव रुवाथि थानानै जालालै आजिखालि। दे थेवब्लाबो मोनफ्लांबायनोबो हानाय। मोनोबालाय लाबोदो, मोनाबाबो जेबो नङा दे। सना लाबोथारगोन आं। एकदम नोंखौ बोरैबा खस्थ' नुथारबाय आं। आइ आरो गब्दाया मोजां जानाय मोनबाथ' जोंफोर बेसेबा मिनि खुसियै थागौमोन बै न'आवनो। नाथाय दा बिसोरो जोंफोरखौ इसेबो सैनायानो थाङा। है बादहो, बिसोरो जोंफोरखौ गोसोखांनो खाङा। जोंफोरसो गोसोखांबाय थायो। आंनो आरो मानो गोसोखांबाय थायो आं बिसोरखौलाय। बिसोर जोंफोरखौ सैनायानो थाङा आरो आंथ' असे फिसाला नंबावासोनो। बा आइयाबो बोरै बुंथारो। मालाबा समाव जुदि जोंफोरखौ नांगौ जायोना आं थैबाबो थाङालै दालिम। दाथ' नाम्बारखौबो सोलायखाबाय आङो। आंनि नाम्बारखौ मोनखानाय नंला। नोंनिखौबो सोलायगोनसो र' आङो। मानोना सानसे नङा सानसेबाबो नागिरथारगोन जोंफोरखौ बिसोरो। हाजार नागिरथों थेवब्लाबो मोनला। बिसोरजों जेबो लेनदेन लाखिला आङो। ओरैबायदि बिसोरो बाबरे बाब। बे गब्दानि थाखायनो आइया जोंफोर सानैखौ बेफोरबायदि खालामबाय। सानसे समाव नोंखौबो ओरैबायदि अनोमोनबा आरो आंखौथ' असे बायसेयानो अनथारोमोन। दासो मोनथिबाय आङो बिनि असे फिसाला नङा होननानै। गासैबो बै पाप्पि गब्दानि थाखायनो जाजोब्बाय। फस्थायगोनलै बे गब्दाया। औ फस्थायगोन बिसोरो। बे गब्दायाना बांद्राय फस्थायगोन। दंखायफोरखौनो आंखौबा बोरै बानाय बुंदोंमोन। आंसो बिखौ माने गोसोथोनो नागिरोमोननो। आयु नायनाय आं बिनि खाथियावनो थाङा मिथिगौ ना। मोजाङै नायनायानो थाङा आं बेखौ। मोनथिखागौलै आङो दालिम। बुंलायनाङा, आं गासैखौबो मोनथिजोबखागौ बिसोरनि आखल आखु माबायसि। है थांलादांलै दिनै, थांनोनो बाबाय आङो। है थांला थाथोसै। सेन्देलानो जना होबायना आंनिया, सेन्देल बायनो थांनो नागिरदोंमोन। माबा हारसिंखाय बाखांनायबो मोनबाय आं। थांला दे। जमुनाखौनो खेबसे फन हरनि र'। ओजों न'आवबो मालाबा समाव नेटानो नांनो नागिराना। हेलौ जमुना। औ बुं बिबारि आब'। जमुना मोजाङै दङ ना? दङ आब', मोजाङैनो दङ। नोंसोरलाय? ओमफ्राय नों हारसिं थानो गियाखै? नोङो गिदोंबा फैफिन। गियाखैलै आब'। मानो गिनो, सोरखौ गिनो? दानिया गिलालै आं रावखौबो। मानो गिया ओमफ्राय? बै दरजा खिरखि बुग्राफोरा फैबावदों नामा? बुफैबावदों? ओहो आब' गैया। माथो बिसोरबो बुफैयाखै। मानोबा ना थैबायसो मिथिला दे आरो। बा जमुना नों इसेबो गिमाराखै? गियाखैलै आब', आं बुंदोंना आंनाव गिनायानो गैला। बेफोरबायदि बुंनाङालै जमुना, गिनांगौबो मानसिया। औ आब' नंगौ, गिनांगौबो। नाथाय आंहा गिनायानो गैला दा। मा खालामबावनो आङो? दे थेवब्लाबो नोङो गियोबा, जुदि दरजा खिरखिफोरखौ बुफैबावोबा नों फै दे हारसिंनो। गैयालै आब', फैला खोमा बिसोरबो। बिसोरनियाबो सिजोन दङ खोमा फैनायनि। आरो मा थिगाबो सोरजोंबा हमजानानै बुथारजानोबो हानाय। फैयाखै माथो। थेवब्लाबो मालाबा फैबावनोबोथ' हानाय ना। जुदि फैयोबा नों आंखौ खबर होबानो जाबाय दे। नों आंखौ फन हरखा। औ दे जागोन दे। ओमफ्राय मिनि सोराङालाय मा खालामदों? दङबा न'आवनो? औ दङ बेयो। साइस गोनां सिख्ला नायना होदोलै आब' बेनो। हाबा जानांगौ बेनि। हाबायाव लिङालासिनो थानाङा दे खिन्थु, सप्तासेनि सिगां थांगोन आङो हाबायाव। हाबायाव लिङाबा हले आङो गाज्रि मोनगोन। सप्तासेनि सिगांनो लिंखानांगोन।